हेलौ गाइस नै आं दुब्लियाव बेरायला फैदों। नायदो नै बोरमा बारि मोसौ बारि ओरैनो बेरायथावथाव भिडिअ खालायफैबाय आं। नायदो नै ओइ बोरमा माइया नायदो नै ओंखारहांजोब्बाय जेरावबो। ओंखारहांजोब्बाय जेरावबो बरिया जादों। बोरमा दं नै बोरमा मोसौ दै सेरलायबावसो नै जायगाया बिराद बरियाखा। बेयावनो दाखालि ना बारलि मानै मोनलांलायबावदां। मासे नैबे मासे मानै। जायगाया मोजां जोंना आं बिसिम लायगोन नायलांबाय था अब्ला आं खिथालांनि। हाग्रा बारिजों मोसौ खाग्रा दुब्लि लाइक हर शेयार हर जौगालांनो हानाय बायदि गाइसफोर देरहासार जानो हानाय बायदि मोसौ फिसायाबो अनेक गांसो जानानै लासै खावब्ला फैबावबाय। बे जाबाङाखै माइया बयनाबो ओंखारजोब्बाय ओंखारनायालाय बेना गाहायसिनथार नै जा गुहैखायाखै कमप्लेट बेलाय नैबे गाहाय गाहाया ओमफ्राय नालाय मानसिफोरना गोजौ गोजौ बे जायाखै जानाया बेलाय जोंना जादों। मोजांथार बेरायनो बेलाय हाग्रा बारिबो गोजौ गोजौ दस्राना गोजौजोब नै माइया ओमफ्राय बिसिना बोरै गाहाय गाहाय जाखो लाब गैया नामा लाब गैयै बायदि नै दाउसिन दाउला बिरनायाबो नुहुराखिसै बै औवायाव बिराद दाउसिन दाउला थायो नांथ'ला दे अब्ला बिदिबा नायलांबाय थादो।
लोगोफोर